আপোনালোকে নিশ্চয় গম পাইছে ইয়াতে আমাৰ ডক্টৰ মিজিং শ্বাহ ব্ৰহ্মৰ দ্বাৰা এখন ফিজিঅ'থেৰাপি চেণ্টাৰ ইয়াত খোলা হৈছে আৰু এই ফিজিঅ'থেৰাপি চেণ্টাৰখন উদ্বোধন কৰিবলৈ মোক আমন্ত্ৰণ জনাইছিলে। এই আমন্ত্ৰণ মৰ্মে মই ইয়াত আহি আজি এই ফিজিঅ'থেৰাপি চেণ্টাৰ মই উদ্বোধন কৰিম। ট্ৰিটমেণ্টৰ বিষয়ে মই এতিয়ালৈকে একো চোৱা নাই, জাষ্ট ইনিচিয়েল ষ্টেজটো মই সমাপ্ত কৰিলোঁ। বাকী যি আমি এতিয়া অধ্যয়নৰ প্ৰয়োজন আছে আৰু ফিজিঅ'থেৰাপি ডক্টৰবিলাকৰ পৰা আমি সুধি ল'ব লাগিব কি মেচিন ইয়াত ইউজ কৰা হৈছে। Consultant physiotherapist. Bormeo Budani be paralysis neurospine rehabilitation center kulida. So basically ang kulini main intention jabai. So the main intention jabai. So gasiba jiman jani paralysis patient. ठीक है और गदर जा उन्डी जा आने उन्डियों बहुत दा ओकमनी बहुत गुबुन लाइक हेमाजी जा गोसाइगाव क'क्राझार गासिबो पेशेंट नोंथांमोना फ्रेम मोननो हागोन दा रेकर्ड खालामनो हागोन बहुत गथ'फोरा थाबायनो हादों क'क्राझारनि जिखुनु बारखौ सो बेसिकलि जोंनियाव मा आं बुंनो नागिर आं अवेरनेसखौ खोन्थाग्रोनि हा मानो जायो बुस्थुआ होननो गोनांबा आगोलनि जुगाव जोंनि गोदो आबै बुरिमोना न'आवनो 10-12 गथ' जन्म होयोमोन दानि जुगाव मा सासे गथ' खांबानो बेफोरबायदि प्रब्लेम जायो नंगौना नङा स' बे मानि कारना जायो कि जोंनि बिमाफोरा दा मा जायो बांद्राय रेस्ट खामानि मावनायखौनो खामानि मावनाय होनदों बे नङा दा एग्जाम्पल होबाय जोंनि बलिउड सेलिब्रिटिया सासेबो गथ'आ बेफोरबायदि जन्म जाया थिग दं माने इसोरथ' प्रफेसन डक्टर थाबाय थायो हा प्रफेसन डक्टर थाबाय थायो फिल्डआव बिसोरो माने जोंनियाव 9 मासाव मोनथाम ट्राइमेस्टार थायो ठीक दं फार्स्ट ट्राइमेस्टाराव मोनथाम होनो सेकेन्ड ट्राइमेस्टारखौ 6 मास होनो थार्ड ट्राइमेस्टारखौ 9 मान्थ होनो बुजिबाय थ' बे मोनथाम ट्राइमेस्टाराव एक्सारसाइजआ डिफरेन्ट थायो आगोल नोंथांमोनाथ' माने माइसाय हायनो थाङाबाबो खोन्थानो बुंदों दा नोंसोर न'आव एक्सारसाइज खालामनानै गावनि ब्लेडार केपासिटिखौ बरायनो होदों आं माने नोंथांमोनखौ बुंदों कि ब्लेडार केपासिटिखौ बराय ब्लेडार केपासिटिखौ जाय प्रेगनेन्ट आं स्पेसियेल प्रेगनेन्ट मानसिफोरखौ बुंदो दे गथ'फोरनि जाय थाबायनो हाया बेफोरबायदि कन्डिसन दा जा होननानैसो आं बुंगासिनो दं स' बेसिकलि बे जिथिया नोंनि ब्लेडार केपासिटिया खम जायोबा गथ'आ खस्थ' मोनो आं दहायबो मोनसे इन्टारभिउआव खोन्थाखाबाय सोरबा नोंनि खर'खौ ओरै हमथाना लाखिबा 1 सेकेन्डबाबो नों आखाइखौ हेंगारना होयो हेंगार होननानै मानो थाखाय खस्थ' मोनो ना खर' हमबाथाय दा गथ'आनो उन्दैयाव माने उदैयाव 9 मासहालागै खर'खौ ओरै नारसिना दोनबाय थाबा अक्सिजेना माबोरै ब्रेनाव मोनो खोन्थाया बेसो स' ब्लाड सार्कुलेसन टु द ब्रेन अगर मोनाखैखौ जों हाइपक्सियानो थ' इउ हाइपक्सिया हार्ट एसफेजिया हाइपक्सिया इस्केमिक इन्जुरि होनो बेफोरखौ थ' टाइमाव अक्सिजेन ब्रेनाव मोनाङो अगर मोनैयाबा गथ'फोरखौ जाय गथ'आ आइसिइउ भेन्टिलेसनाव मोनहैयो जनम जानाय लोगो लोगो आरो गथ'आ गाबखानांगो जनम जानाय लोगो लोगो गथ'आ गाबखायाखैबा भाबिना लाखा नोंसोरनि गथ'फोरा इ कन्डिसनाव मोनहैथारगोन एसेबाबो थाबायनायाव अगर जाय गथ'आ सानसे साननै जादोंबा एखनबा मांखोसे आइसिइउ थायो सोरबा 20 दिन आइसिइउ थायो दोङो बेफोर बबिना लागै बेनि ब्रेना बहुत इन्जुरि मोनजोब 20 दिनालागै अक्सिजेन मोनाखै जों आइसिइउजोंसो भेन्टिलेसनजोंसो अक्सिजेन ब्रेन लागै होबाय दं बुस्थुआ बेबायदि बुजिबायना स' दा जों बरमायाव बे पेरालाइसिसनि जाय गथ'फोरा थाबायनो हाया जाय गेदेरफोरा स्ट्रक जानानै थाबायनो हाया जाय एक्सिडेन्टेल इन्जुरि स्पाइनाल कर्ड इन्जुरि जानानै थाबायनो हाया बेफोरनि थाखाय जोङो इयाव माने ट्रिटमेन्ट लानानै हिट खोन्थिनो हागोन स' गासैबो जों स्टेज लाखिदों थ' बे थाबायनो सेस्था खालामो मानसिखौ इयाव खानानै अके जाय जोंथ' दा पेसेन्टखौ बांद्राय ओरै गोलोर मोननो हाया थ' बेनि थाखाय पेसेन्टखौ इयाव सोनानै ट्रेडमिल थाबायनो प्रपार माबा एक्टिभिटिसखौ खालामनानै मासलफोरखौ माने जिखुनु स्लिपनेस जानाय थिग रेन्ज अफ मसनफोरा गैया गासैबो माने थाबायनायफोराव प्रब्लेम मोनगासिनो बेखौ दारिमिन खालामनानै जों फाहामनायखौ सेस्था खालामो थ' बेयावनो जोंनि बरमाखिनियाव दायो रिहेबिलिटेसन सेन्टारा खुलिनाय जादों बांद्राय जों फकास खालामो पेरालाइसिसनि थाखाय बेनोसै